दैमायाव दुगैहैनो ना आबै दैमायाव दुगैहैनोलै आबै आरो बे नहाने जाएगी हम नदी में चलो बङाइगाव का नदी चिरां डिस्ट्रिक्ट का हास्रावबारी में हास्रावबारी ना नोंसिना विलेज नेम हास्रावबारी है ये ओमफ्राय पोस्ट अफिसा मा जायगा गोलैयो उजान बाजार दाङाइगाव बङाइगावनि हास्रावबारी उजान बाजार आबै उनाव फैदों आरो आलासि जानो ओमफ्राय दुगैनोसै आरो दैमायाव दिनै नै साबोन लाबाय लंपेन्ट लाबाय गामसा गांनै लाबाय दे थांबाय थाबाय फाइनली सफैबाय दैमायाव है नदी हम लोग नदी में नहाएंगे चलो सता नदी गोदो बेयावनो दुगैफैयोमोन ने आबै दाबो दुगैबाय दं सोरबा जि सुबाय दं यहाँ पर कपड़ा धोता है यहाँ पर नहाता है खरा मोनामबाय खमिनो थाखा गेले खारथों सोमनायाव गेले खारथों बेजों जोङो खरा होबाय मोजां खरा गामसायाव बरदों गोना खङा गुफुर खर'आ हले मोजां सिखारहाय मोनामदों बे दैमायाव दुगैगोन आरो दिनै फाइनालि सतासा दैमा Besar dia. Mari mana bebeku? Hujan di mana? Woi sus kita beri engkar bayi na? Nah, lumpin kalau aku semut sih dah.
बोरियावसो गारबावबाय बे सफैदोनो र ये खेलना अच्छा लगता है